हेलौ लोगोफोर, आङो भिडिअखौ हगारनो मोनै बिराद गोबाव जाबाय। दिनै माने आङो रायजोनि ओंखाम गोरलै आरोना गामियाव दा ओंखाम गोरलैयाव माने थांनो नागिरदों आरो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ हगारिया। स' लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ माबायदि। मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट बानायदो। स' लोगोफोर नायलांबाय था, लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। लामा थाबायनोसै आं माने आं न'निफ्राय ओंखारलांदों आरोना। बारा गोजानाव नङा, खाथियावनो माने गामियावनो आरोना। लामाया मोननै माने बिथिंबो मोनसे आरो नैथिंबो माने आं थांसिगोन आरो बारा गोजानाव नङा लोगोफोर। दायो आङो माने ओंखाम गोरलै जाग्रा जायगा माने मोनफैबाय आरोना। बेखायनो नाजानोसै मा मा दङ नायलांबाय था लोगोफोर। सुदों माने अमा बेदर संगोन माने। अर जलायनो नागिरदों दासो नै रेडि। मोजां संगोन दा? नै दासो बिर होगोन माने।
Thank you.